बिथांमोनहा दाथियै जुदि डिमान्ड खालामोबा फार्स्टनाय दैनिफ्राय आप टु गहपुरसिम सौदियासिमबो बिनो हायोमोन। दा नोंथाङा जे सोदोब बुंदों बिटिआर गोजोन गोरोबथा पिस एग्रिमेन्ट, बिटिआर पिस एग्रिमेन्ट आरो गोबाङानो बुङो। आंनि मथेबा बे पिस एग्रिमेन्ट जिबनाव जानो हाया। दा बेफोरबो जोंनि बर'नि मोनसे जेन्नाय बा जोंनि बर' लिडार्सफ्रा जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्वनि सिङाव हाबनानै थानाय बे जिनिसा जाजोब्बाय। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लानाय बिनि आदर्श मथे जों खामानि मावदों होननाया बे मोनसे स्टाइलाव परिणत जाबाय, किन्तु सैथोआ बे नङा। जारिमिनारि होननानै गोजोननाय फोरमायदों गोबां दैदेनगिरिफ्रा। जारिमिनारिया बे जाहैदों बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि जारिमिनारिसो जागोन। आगोलनि एबसुफोरा 10% बर' बा ट्राइबेल थानायखौबो बिटिसिआव सोदेरनो बियोमोन। दिनैनि एबसुआ 100%खौल' बियो। खौसे जानांगौ होनब्लाबो आङो खौसे जागोनखौ जिबनाव आं सानफेरनो हायाखै। एबसु आरो बिटिआरनि सिएम मन'हर बर' बिथांमोना जे बुंबोगासिनो दङ बिटिआरआवहाय 60टा भिलेजआ हाबबाय सनितपुर बिसनाथनि। दा नोंथाङा बेसेबां सैथो बायदि मोनो आरो बिनि अनगायैबो बिटिडब्लिउएससिनि माखासे खामानिफोरनि सोमोन्दै जिनिसा बिथांमोननि दाबियानो बहुत दुरबलखासै। मा 60टा हाबनायनि खोथा बेखौथ' थख' सोआलासेनो बिथांमोनहा दाथियै जुदि डिमान्ड खालामोबा फार्स्टनाय दैनिफ्राय आप टु गहपुरसिम सौदियासिमबो बिनो हायोमोन। टटेलि बेवहाय बबेबा गामिनि एथ' पार्सेन्ट उमुक पार्सेन्टखौ लानांगौ बिदिनि खोथा गैया। लाम एरियाखौ जयैनो लानांगौमोन। ओमफ्राय बेनो होमबा नेक्स्टआव जोंना मा जाहैगौमोन, बड'लेण्ड जाहैगौमोन। आरो पावार एन्ड फांसना बिटिसिआव जा दं बेखौ जेरै दं ओरै प्लास बेजों एड खालामनानै बारायनानै माखासे पावार लाबोबावनांगौमोन। नाथाय बेखौथ' बिथां प्रमद बर'मोनहा मावनो हायाखिसै, दिपेन बर' बिथांमोनहा मावनो हायाखिसै। दा दिनै मोनसे पइन्टखौबो बिथांमोनहा माने मेथामेटिकेल लेंगुवेजखौ क्लियार कनसेप्ट लायाखिसै। बिटिआर एकर्डनि 3.12 ओरैहाय दङ। मा दङ जे बिटिसिनि कन्टिगिउवास जायफोर भिलेजफ्राव माने मेजरिटि बर' बा ट्राइबेल पिपल दङ बे भिलेजफ्रा हाबनांगौ होननाय दङ। बेवहाय खुनु 100% 51% होननाय गैया। दा मेजरिटि सोदोबा मा? मेजरिटि मानसि 50%नि बारा, 51-52% भिलेज थानायानो मेजरिटि। जेरै मोनसे स्टेटनि एसेम्बलि इलेक्सन जायोबा मोनसे बाराबाबो बिसोरो जेरै मेजरिटि जायो, गभर्नमेन्ट दानो हायो, थिग बेबायदिनो मेजरिटिनि मिनिङा इट इज नट द 100%। दा दिनै 100%ल' थानाय गामिखौ 60टा 50टा सोनानै मा जानो? 50%नि बारायानो मेजरिटि सोदोब हिसाबै बेयो जाजोबनांगौमोन। नाथाय बेखौबो बिथांमोनहा आसाम गभर्नमेन्टनि गिबि मन्थ्रिजों थगायनानै दा एक्सप्लेनेसना मेजरिटिना 100%आल' जाबाय। दिनैसिम खिन्थु बेखौ जोंनि बर'नि खुनु माहारियारि आफादा बेखौ प्रतिबाद खालामाखिसै। आरो गामि हाबनायाथ' बिथां दिपेन बर'नि मथेबा आगोलावनो जाजोबनांसिगौमोन, बहा थांखो? दा जोंथ' नुदों रागा जोंनानै लाब गैया। प्रमद बर' बिथांनि रावफोर, दिपेन बर' बिथांमोननि रावफोर बुंनो थांब्ला गोबां समावनो मिसा होननानै फोरमान जायो। दा बे जों बुंनाय नङा। मोनसे एग्जाम्पल आं होगोन। प्रमद बर' गभर्नमेन्ट बिथाङा सानसेखालि 10टा कलेजखौ बिटिआरनिखौ गभर्नमेन्ट खालामबाय होनदोंमोन। बिसोर डिक्लेयारबो होबाय। कृष्ण टुडु बिथाङा श्रीरामपुरनि नमिनेटेड एमसिएलएआनो प्रेस स्टेटमेन्ट होदों। नाथाय दिनैसिम बे 10टा कलेजा जादोंना? बेफोर गासिबो मिसा खोथा। दिनै बिथांमोननि गामि सोसननायनि बाथ्रा ओरैनो रायलायनायावल' जागासिनो दं। अफिसियेलि खुब सम्भब डेभेलप जायाखै। आरो हिमन्त बिश्व शर्माया बेखौ एसेबां
गोरलैयै मावनानै निश्चय होनाय नङा माने बुंनो थाङोब्ला हिमन्त बिश्व शर्मायानो बिटिसि खौ सेस खालामबाय बिटिसि एलेखानि जेसेबां राजनिति लिडार जिखुनु राजनिति लिडार बिथाङा सेस खालामबाय हिमन्तनि एगेन्स्टै रावबो लिडारा खोथा फंसेबो बुंनो हाया दा बे हिसाबै हिमन्त बिश्व शर्माया जा सानो बे मथेसो थांजोबसिगोन आरो हिमन्त बिश्व शर्मानि केरेक्टारखौ नायोब्ला जों नुयो बियो ओरैबायदि एंटि ट्राइबेल एंटि बर' सेन्टिमेन्टनि मानसि आरो बे एंटि ट्राइबेल एंटि बर' सेन्टिमेन्ट सबसे हाइस्ट डिग्रीनि बे मानसि दै एंटि बर'नि आरो बेखौसो जोंनि मानसिफ्रा दा सार होननानै बिनि खाथियाव ब डाउन जायो बेनि इनस्टिगेशन मथे खामानि मावो अब्ला जों बर' हारिया मा बेनिफिट मोनगोन दिनै हिमन्त बिश्व शर्माया जे एंटि ट्राइबेल मा प्रमाण गैया अजस्र प्रमाण दं नायबानो जाबायना मा खालामदों मा खालामाखै बिथाङा जोंनि लिडारफोरखौनो फानखननानै जोंनि एगेन्स्टैनो पलिसि लागासिनो दं मावगासिनो दं थेवब्लाबो जोंनि मानसिया खाना जानानै दं बेंगा जानानै दं दा सार बिटिआर गोजोननि गेजेरजोंनो एनडिपिनि गायसनगिरि मानगार रन्जन दैमारि साराबो गबाय होननानै बुंदोंमोन बिथांमोना दा नाथाय दिनैसिमबो बिथांखौ उदां लाबोनो हायाखै आरो बिनि अनगायैबो गोबां एनआइ केसाव जेल जोबनानै दोनजानाय माखासे एनडिपि सोद्रोमाफोर दङ दा बिथांमोननि गेजेरावहाय दाख्लै जोङो खोनादों जे साब्रैया बेल मोनबाय नाथाय गोबां दंबावो दा बिनि सायाव सारा मा बुंनो सानदों दा नोंथाङा जे सोदोब बुंदों बिटिआर गोजोन गोरोबथा पिस एग्रिमेन्ट बिटिआर पिस एग्रिमेन्ट आरो गोबाङानो बुङो आंनि मथेबा बे पिस एग्रिमेन्ट जिबनाव जानो हाया बिटिआरआ बुंनो हायो आङो आंनि व्यक्तिगत अपिनियनाव बियो बर' जाति फोजोबस्रांनायनि सुक्तिसो जुदि गोजोन गोरोबथा मोनब्ला दिनै माखासे मानसियाल' गोजोननानै माखासेखौ गाबहोनाय खुगाव खुदै मेगनाव मोदै खालामनाय बिदि जानो नाङामोन जुदि एनडिएफबिनि केडारफोरखौ हाजार हाजार अस्त्र गारहोनानै सुक्ति खालामखांनायनि उनावबो बिथांमोननि गोबांनि केसा दिनै कर्टआव सोलिनानै दं गोबाङानो एरेस्ट जागासिनो दङ रन्जन दैमारि बिथां जाय एनडिएफबिनि चिफ बिथाङानो दिनै जेलाव दङ दा नाथाय नोंथांमोनहा नाय माबा मोनसे उग्रबादिफोरजों एक्सट्रिमिस्टफोरजों जुदि सुक्ति जायोबा सुक्ति जाखांनायनि उनावहाय बिसोरो आर्मस एन्ड एमुनिसन सारेन्डार खालामनानै गारखाङोब्ला उदां अख्राङाव फैनांगौ दिनै आल्फानि बिनि खाथियावनो जोंनि आसामाव नखरसे खाथियावनो थानाय आल्फानि सोर लिडारा दिनै केस दङ सारेन्डार जाखांनायनि उनाव सोर जेलाव दङ दिन्थिनायसाय अरबिन्द राजखानिफ्राय आरम्भ खालामनानै अनुप सेतिया गासिबो गाबोन समफोरबो फरेस्ट बरुवा फैयोब्लाबो फरेस्ट बरुवाया खुनुदिन जेलाव थाया बे फैयैखायसो अब्ला बेखौनो नायदो मारै गोजोन गोरोबथा होननो हाखो गां सक्ति सहिकारि रन्जन दैमारिया जेलाव दं बेजों बिथांनि जिउमाया गोजोनदों दा नंखायनो नोंथांमोनहा जे सोरबा माखासे लिडारफोर गोजोन गोरोबथा बुंब्लानो जे बिटिआरआ गोजोन गोरोबथा जिबनाव दासान दाबुं बिटिआर सुक्तियानो बर' जातिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे सुक्तिसो इट इज ए ब्लेक डकुमेन्ट्स दा बे हिसाबै आंनि मथेबा बेयो गोजोन गोरोबथा मालाबाबो जानो हाया आरो बे हिसाबै बुंनो थांब्ला बर'खौ बिराद थगायबाय दिनैसिमबो जोंनि गोबां गासिबो लिडारानो थगायजागासिनो दं आरो बेबादिब्ला नोङो हमना लादो बर' जातिया बै जे भारत स्वाधीन जानायनि उनाव जेरै सेरखाय बेरखाय गुबुन गुबुन पार्टियाव जोंनि बर' रायजो राजाया भट होबोनानै थांबोदोंमोन जेबो निरापत्ता गैयामोन ग्रेन्टेन मोनामोन बे अबस्था बेहाय फैफिनगासिनो दङ दा बे पावार पान्चखौ लाबोनो थाखाय आरो माबायदि नाजाफिननांगोन दा दुखु गोनां बाथ्रा बर्तमान जोंनि बर'नि जे अबस्था बे अबस्थाया जोबोद दुखुनांथाव दा बुंनो थाङोब्ला आसामनि गिबि मन्त्रि मिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि राजनिति जेनाखि गेम बेनि राजनितिनि गेमाव जोंनि बर'नि जेसेबांखि लिडार्सफोर थाया मानो जेखि पार्टिनि जा जेखि हान्जानि जा बा जिखिनि माहारियारि आफादफोर जा बेवहाय माहारि आफाद होननानै बुंबा फरायसा आफादखौ होनजायो
आरो जेनेबा बर' थुनलाइ आफाद थिग बेबादिनो गुबुन गुबुन राजनैतिक दल नोङो जायफोर दङ नामफोरखौ बुंला बिनि गासिबो लिडार जेसेबां एमएलए फोर दं जेखि पार्टीनि जा माने गासिबो जोंनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि राजनीति फार्स्ट साइकेलाव थेर बेथेर जाजोब्बाय रावबो लिडारा गिबि मन्थ्रिनि एगेन्स्टै आसाम स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टै खोथा फंसे बुंनायनि माने साहस गैला गासिखौबो एखन सिगिनानै खालामखो ना मारै मारै खालामखो बयबो बडाउन जाजोब्बाय किन्तु जों आसा खालामदोंमोन जोंहा गोबां इस्युफोर दंथारो जाय इस्युफोरखौ जोंनि लिडारफ्रा मास्ट बुंथारनांगौमोन नाथाय दिनै बुङाखसै दा जेन'बा हमना लादो नेपालिफोरखौ गरखा नाम होनानै प्रोटेक्टेड क्लास खालामदों बिटिसिआव बा बिटिआरआव प्रोटेक्टेड क्लास होनाय माने ट्राइबेला जेसेबां अपरचुनिटी स्कोप मोनो एखे स्कोप अपरचुनिटी बा राइट लैंड राइटआनो जा जिखुनु राइटआनो जा बिथांमोनहा मोनो दिनै भारतनि कन्स्टिट्यूशनाव 6 शेड्यूलनि आन्डाराव एक्सेप्ट अलरेडी ट्राइबल लिस्टेड ट्राइबेलनि बादै नो अदर कम्युनिटी कैन बी इशूड माने प्रोटेक्टेड क्लास होनो मोनामोन आयेननि हेंथा भाबै जोंनि गिबि मन्थ्रिया कैबिनेट डिसिजन लानानै बेखौ बिटिसिआव गरखाफोरखौ बाहाय शर्मा थायो उपाध्याय थायो बामुन बस्तिनि थायो बिसोरखौबो प्रोटेक्टेड क्लासाव खोख्लैनानै ट्राइबेलनि हा हुखौ मोननो हानाय बायनो हानाय दखल खालामनो हानाय पावारखौ होदों दा बिनि सायाव जोंनि बर' लिडार्सफ्रा ट्राइबेल एमएलएफ्रा बा दिनै जोंनि माहारियारि आफादफ्रा एसेब्लाबो हेंथा होनांगौमोन आयेन बिरोधी जाबाय बे खोथाखौ दिनैसिम रावबो बुङाखसै बे मोनसे थांबाय दिनै कास्ट सार्टिफिकेटखौ अनलाइन सिस्टेम खालामबाय बेवहाय आगोलनि पुराना सिस्टेम मथे जे ट्राइबेल संघफ्रा आइडेन्टिफाइ खालामनानै प्रमाण पत्र हरोबा बिनि बेसिसआव कास्ट सार्टिफिकेटखौ इस्यु खालामनाय जायोमोन डिसिफोरा काउन्टार साइन होनानै बे सिस्टेमा मोजांमोन दिनै किन्तु दानि अनलाइन सिस्टेमाव बेबादि प्रुफ खालामनायनि जेबो सेरखम स्ट्रिक उपाय गैया जायनि फलाव हारसाफ्रा दिनै स्रोदै अनलाइनजों कास्ट सार्टिफिकेट दिहुननानै लानो हादों नाथाय बर' ट्राइबेलफ्रासो माने दिहुननायाव गोबां जाहामेला मोननानै दं बे सिस्टेमखौबो बिसेसकै अनलाइन जाथों बाहाय बुंनांगौ जेबो गैया अनलाइन जायोब्लाबो आइडेन्टिफिकेशना ट्राइबेल संघनिफ्राय खालामनानै हरब्लासो गोदोनि पुराना ट्राइबेल संघनि डकुमेन्ट्स सापोर्टिं डकुमेन्ट्स थायाबा इस्यु खालामनो मोना बे जिनिसखौ खालामनांगौमोन नाथाय बे जायाखसै बिनि सायावबो दिनैसिमबो रावबो बर' लिडारफ्रा काउन्टार होआखसै दा बेफोरबो जोंनि बर'नि मोनसे जेन्नाय बा जोंनि बर' लिडार्सफ्रा जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्वनि सिङाव हाबनानै थानाय बे जिनिसा जाजोब्बाय बिनि बेलायावबो नुगासिनो दं जों माखासे राजनीतिक फोथारावहाय राजनीतिनि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङो जे हारि दानायनि खोथा बड'फा उपेन्द्रनाथनि माखासे सिमांफोरखौ जाफुंनायनि खोथा बेबायदि होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंबोगासिनो थानायखौ जों नुगासिनो दं दा बिनि बेलायाव सारा मा बुंनो सानदों बेथ' उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लानाय बिनि आदर्श मथे जों खामानि मावदों होननाया बे मोनसे स्टाइलाव परिणत जाबाय किन्तु सैथोआ बे नङा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिजों सोलिनांगौब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खालामदों सुप्रिम सेक्रिफाइस बिथाङा जेलानाखि जोङो रौता कनफारेन्सआव 1986 आव बिथांखौ प्रेसिडेन्ट गायसनो बे समाव बिथाङा अलरेडी इनकाम टैक्स इन्सपेक्टर जाखाबायमोन दा इनकाम टैक्स इन्सपेक्टरखौ रायजो बिनांगौ होननानै बिथाङा 1987 आव गारनानै 1987 निफ्रायनो आन्दोलनखौ सुरु खालामदों आरो बे आन्दोलन सुरु जाजेननायनिफ्राय बिथाङा न'खरजों सोमोन्दो गैया बिमा खानि सासे दंमोन बेखौबो बियो खुनु नायनो हायाखै मोखां नुवालासिनो बिमा बुरिया थैनानै थांदों बिदानि फिसाला सासे एनकेफेलाइटिसआव अरजानानै ब्रेन नष्ट जानानै
दाबो जाम्बा जानानै दं सासेयाथ' थैथारदों बेफोरखौ बिथाङा खुनुदिन न'आव फैनानै अननो हायाखै दा नंखायनो बिथाङा गावनि जेनाखि माने एमएससी पास जानायनि उनावहाय जे इनकाम टैक्स इंस्पेक्टर साख्रि मोननानै सासे अफिसार हिसाबै माने जिउ खांनायनि जे राहा लामा मोनखानाय बेखौ गारनानै फैनानै बर' रायजो बिफैदों बेखौ होनना बुङो टटेल सुप्रिम सेक्रिफाइस दिनैनि जोंनि बर'आव जाय बिथांमोनखौ जोङो लिडार हिसाबै मोनदों नुदों बिथांजों खुनु फद्दायै रुजुजाथावथावखौ आं सासेबो दिनैसिमखौ नुवाखै बरन्स दानि जोंनि लिडारफ्रा बुंनो थाङोब्ला बुंनायाव बिथांमोनहा दुखु मोनगोन रागा जोंगोन आंखौ माने रायगोन आरोखि बुंनो थांब्ला माने एसे सेल्फिश कमप्रमाइज बे स्टाइलजों सोलिनायखौ जोङो नुनो मोनो दिनै मानो होननानै बुङोबा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ होनदोंमोन जे आंथ' थैनोसै किन्तु नोंथांमोनहा सिगाङाव काउन्सिलबाबो लादो जा पावार मोनो लादो लानानै नोङो एसे हां लादो एनार्जि बुथुमदो उनावहाय आरोबाव 10-15 बोसोरनि उनाव सोमावसारदो आरो बेहायबो सोमावसारनानै भीषण आन्दोलन खालामनानै माबा मोनसे पावारफोरखौ बारायनानै लादोलाय आरो जिरायथ'दोलाय आल्टिमेट गला बड'लेण्ड सेपारेट स्टेट बिसिम जों सहैनांगोन होननानै दा नंखायनो लं टार्म स्ट्रेटेजिनि खोथा बिथाङा बुङोमोन आन्दोलन खालामगोन जिरायथ'गोन आन्दोलन खालामगोन जिरायथ'गोन स्टेप बाय स्टेप नाथाय जोंनि लिडार्सफोरखौ जोङो नुदों जे बिटिसि मोनखांनायनि उनावहाय बिथांनि बै आदर्शखौथ' लानाय जायाखसै लानाय जायोमोनबा रुलिं पार्टियावनो थाहक बा गुबुन माहारि आफादानो थाहक जयै बर' रायजोनि थाखाय मोनसे सोमावसारगौमोन नाथाय दिनैनि दिनाव जों नुबाय माने डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेरैबायदि बिटिसि 6 शिड्युल मोनखानायखौ खायदायै बायदायै सलै कौशलै जोंनि बर' माहारि आफादफोरखौ आखायाव लानानै बर'नि मैखोम राजनीति हान्जानि लिडारफोरखौ आखायाव लानानै बर'नि एगेन्स्टैनो गोबां पलिसि गभर्नमेन्ट नटिफिकेशन गभर्नमेन्ट अर्डार जारि खालामनानै बर'खौ फोजोबस्रांनाय राहा लामा लानायखौ जोङो नुदों दिनै बर' लिडारफ्रा माहारि आफादनि लिडारफ्रा गेरेमसा हारि दानायनि खोथा बुङो गेरेमसा हारिया माब्रै जायो मोनसे हारिया साख्रियै बाख्रियै थाखायै फैसायै सोलोंथाइ बिफानाव हक आरि हक जेरावबो जौगासारनो मोननाय साख्रि बाख्रि मोननाय थाखा फैसा इनकाम गोनां जानाय राव हारिमु जेरैबो जौगाखांनाय अब्लासो नों गेरेमसा होननानै बुंनो हायो नाथाय जों नुबाय दिनै 6 शिड्युलनि आन्डाराव जोङो दा फिसा मोनसे एरेन्जमेन्ट मोनदोंमोन बिटिसि 6 शिड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलमोन बेहाय जा जोंनो सोमावसारनायनि उनाव जोंनो जा होदोंमोन बेखौबो सेस दानि बर्तमान सरकारा बिटिआर एग्रिमेन्टनि दारै सेस खालामबाय अब्लाबो जोंनि मानसिफ्रा बेखौ जेबो बुजियाखै बिटिसि 6 शिड्युलनि अस्तित्वखौ सेस खालामनो थाखाय दिनै बिटिसिनि जेनाखि बिटिसि एसेम्बलि दंमोन बे एसेम्बलियाव आसामनि चिफ मिनिस्टारा फैनानै एखे दादागिरि खालामनानै दखल खालामनानै गावनि आसामनि माने एसेम्बलिखौनो जिरायनानै थांबाय 6 शिड्युलनि अस्तित्वखौनो बे दोनाखसै माने 6 शिड्युल होननाय जेबो जिनिस गैया बिटिसि होननाय जेबो जिनिस गैया बे आसामनिसो सम्पति आरो आसामनि सम्पति हिसाबै बे गभर्नमेन्टआ जेखौ गोसो बेखौ खालामनो हायो होननाय बादि बिटिसिनि माने सेक्रेटारियेट काउन्सिलखौबो एसेम्बलि मानेखौबो बिसोरो बाहायनानै थांबाय बेवहायनो फैनानै बर'नि माहारि आफादनि दैदेनगिरिफोरनि एगेन्स्टै बिथाङा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंलांबाय थेवब्लाबो जोंनि रावबो दैदेनगिरिया प्रटेस्ट खालामाखसै जारिमिनारि होननानै गोजोननाय फोरमायदों गोबां दैदेनगिरिफ्रा जारिमिनारिया बे जाहैदों बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि जारिमिनारिसो जागोन बे आंनि साननाय मथे जे बर'फोरा बिटिसि काउन्सिल 2003 आव मोनदोंमोन बेयो मोनसे मिनि स्टेट लाइनाव फैबायमोन आरो बिटिसि काउन्सिलाव आसाम गभर्नमेन्टआ जेबो आखाय होनो मोना इट इज ए डाइरेक्ट ट्राइबेल एडमिनिस्ट्रेशन बाहाय
बिटिसिनि बासिन्दा रायजोफोरनि बादै बिटिसिनि पलिटिकल पार्टिनि बादै आसामनि गभर्नमेन्टआ फैनानै बेवहाय माने अनधिकार सरसा खालामनो मोनथाय गैयामोन। दा बेखौ दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै बिटिसिनि गासिबो मान मर्यादा पावर एन्ड फांसनखौ फोजोबस्रांनो हानायखाय दा सिक्स सिडिउलबो गैला जेबो गैला नंखायनो बे बिटिसिनि एसेम्बलि काउन्सिलाबो बेहाय माने जोंनिसो अधिकार जाबाय बेखौ देखायफैनाय हिमन्त बिश्व शर्मानि बे मोनसे जा बर' बा बिटिसिखौ फोजोबस्रांनायनि बे मोनसे जारिमिन। दा बेसो जारिमिना दिनै बेहाय फैनानैनो बिथाङा एबसुखौ हयथ' एसे बुखिलांबाय। बुखिनाया बेनो कि आगोलनि एबसुफोरा 10% बर' बा ट्राइबेल थानायखौबो बिटिसिआव सोदेरनो बियोमोन। दिनैनि एबसुआ 100% खौल' बियो। 100% बर' थानाय गामियाल' बिटिसिआव हाबगोन बेखौ दिनैनि एबसुआ बियो होननानै एबसु बादि माहारियारि बर' फरायसा आफादखौ दिनै अपमान खालामलांबाय। थेवब्लाबो खिन्थु जोंनि माहारियारि आफादा खुनु आपत्ति खालामाखिसै बरन्स जारिमिनारि जादों होननानै बुङोब्ला बेनिफ्राय दुखु मोनथावसिन मा दंबावो।